10 इंच लानांगौ 10 इंच लानानै बेखौ हास'नानै लाबाय बेखौ नोंफोर सैबाय ओमफ्राय गेजेराव नैबेबायदि हानानै लाबाय माने बानायग्राया एसे सैनो मोजां जायो बेखौ हानानै नैबेखौ नैबे जेराव साउन्डा जायो बेयाव फिसा खालामहैयो जंजित खालामहैयो बेलथायनाय बेनो ओरैनोथ' औवाया बिराद गोरा जानांगौ ओमफ्राय बिबुखौसो लायो बिबु माने बे एखे सैनानै गेजेराव ओंखारो जे गेजेरनि बेबायदि बिबुखौ सैजोबबाय गेजेराव जि ओंखारो औवा गुबैजोंनो बांसिन बानायो औवा गुबैजोंनो बांसिन बानायो आं मिथिनाय हिसाबै औवा गुबै खालि औवा गुबैजों हासुं इरि बानाया होमबा नाफाम सोनानै दोननाय गोरा ओमफ्राय बे गुदुंखौ माजों हायो बे गुदुंखौ खानो थाखाय बेयाव बिस्रा मोनसे अस्त्र दंखायो बेखौ बानायग्रा बेखौ जोंनि मानसिफ्राबो हागोन दानग्राफ्रा अस्त्र दङ अस्त्रखौ माबा नुबा खिन्थानो हागौमोन बेजों बानायो खुरग्राबो दङ बेजों बानायो आरोखि बेबायदि थेंक इउ मेडाम ओमफ्राय सिरिजों होबाय सिरिजों होनानै गावाबाय बेखौ हानायावनो एसे थान जागोन बेनेबाव बे सुफ्लंनो एरि दाननो एसेल' खस्थ' आरोखि औवा फिसाफ्राव जायो ओरै औवानो जायो होमबा थेंक इउ मेडाम गोराल' नांगौ जाबाय थेंक इउ मेडाम